कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो थ' दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै नै लोगोफोर अखा फायदो हानायदोनो खोमसि नुजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे फिसाजोखौ आङो दायो बिराद गोदोर गिख्रं होगोन आरो बेखौ नायबाय था लोगोफोर जाखो गालेन नागिलिबाय फिसाजोआ लाखायखौ नायनो गोबोरखियावनो नांलाजोब्बाय नै गोबोरखिखौ सुस्र'बाय थादो आरो दायो नै बेसेरा गिलिर जाबाय जोङो दायो आंनि लोगो समायना नाहानाव थांबाय थादों आरो लेंहरबाय थादों आंखौबो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय अखा बोथोर आरो ना माथो खालामबाय थानो न'आव उन्दुबाय थादों मोदोमफोरा गेसेर जालायलाङो आरो ना नायलांबाय थादो बिदिब्ला नै बेनो आरो आंनि लोगो नाहानि न'आ दोङो ना गैया मिथिया मानसिखौबो समायना दङ दोङो आंनिया लोगोआ दोङो नै मालासो आंनिया लोगो न' साफा खालामसोदों जिनिस नै इदि सासे उन्दुदो गड्रेस मोजां नुदो मोजां नुदो मिलायनो मिलायजोबबाय गासै ओरैनो लोगोनो गबाय सोलाय मोजाङै आंनि लोगो नाहानि न'आ नाय लोगोफोर इनि फुलानोल'सो मालि आयौ नै बिराद फुल गायो आंनिया लोगोआ मा फुल दावला फुल लोगोआ गाबनो संखांबाय आङो लोगोफोर अमा आदार हैनायखौ नायहैदों आङो इनि आंनिया लोगोआ अमा आदार होदों मास मोननैल'सो जादों गिदिर जाबाय दा गिदिर जायो ने हांसोनि दाना हांसोबो लादोंना आंनिया लोगोआ नायहैनोसै र' बेसां देरदों बेसां मादों माथिं दोङो हांसोआबो आयौ खायसोगारदो लोगोनि दाउ फाराम हांसो फाराम लोगोनि हांसोफोरा नायदोले माबायगोन नोंलाय फुवाबायगोनदां मालाय लोगोआ हांसो फाननानै माने हुवाखौसो बायबावसोनो आंहाबा आरो मा फाननानै बायगोन दा हुवाखौ लोगो मा खेला बिला जिनिस खेला
दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन